रायदेव जिल्लानि सिङाव थानाय नैबे बेगेमाट नाबारि ओनसोलाव जानुवारि दाननि जोबथि सप्तायाव खुंनायनि थाखाय थामथिम खालामदों। दिनै बिनिनो बानजाय आफाद दानाय मोनसे गेवलां मेलमोन। बे मेलाव जोङो गाहाय जि बानजाय आफाद बे बानजाय आफादखौ दानो हाबाय। लोगोसे जि दालाय आफादफोर दङ बे दालाय आफादफोरखौबो फ्राय जोङो दिनै दाबाय। दा आफादगिरि महरै बे बानजाय आफादनि जोङो दिनै मोननो हाबाय मानगोनां नैबे सनारि समस्तिनि MLA बिथां धर्मेश्वर कुवर बिथांखौ जोङो आफादगिरि महरै लानानै आरो गाहाय नेहाथारि महरै मानगोनां नैबे ओनसोलनिनो मुस्रि रन्जन बसुमतारी बिथांखौ लानानै जोङो गाहाय आफादखौ दादों। लेङाइ आफादगिरि महरै मानगोनां बिनुद बसुमतारी, काजल दे आरो गुरु प्रसाद बसुमतारी बिथांमोनखौ लानानै जोङो दादों। वर्किं प्रेसिडेन्ट महरै जों मोननो हादों मानगोनां कान्तेश्वर बसुमतारी समाज सिबियारि बिथाङा नैबे ओनसोलनिनो बिथांमोनखौ लानानै जों दादों। गाहाय नेहाथारि महरै रन्जन बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि महरै निरन्जन बर' आरो प्रशान्त बसुमतारी बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे गोख्रों आफाद दिनै नैबे समाव जों दाबाय। बिनि अनगायै जोङो फ्राय 10टा दालाय आफाद बे दालाय आफादफोरखौबो जोङो दाफुंबाय। दिनैनिफ्राय जोङो मानगोनां बानजाय आफादनो मेरु आफादनिफ्राय जोङो बिबानखौ गथायबाय। गाबोननिफ्राय बिथांमोना 10थि बोसोरारि जथुम्मानि थाखाय हाबा मावगोन।